UPPL दोलोआ जेननायनि लामायाव नामा? बिसायख'थियाव BPF दोलोनि देरहानायनि इसारा। गावनो गोसो जाना लोब लोब फैदों BPF दोलोआव। जोंखौ रावबो फैसा थाखानि लुब देखायनानै बा साख्रि बाख्रि होगोन होननानै जोंखौ रावबो बुरखायनानै लाबाखै। मानो होनबा जोंहाबो मोनसे निजा गोसो जानानैसो जोङो जइन जाफैदों। सालबारियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 106 सोद्रोमाफोरा BPF दोलोआव। लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै BPF दोलोआ हानजायाव सोद्रोमा सोनायखौ थाद'नाय गैयै नुनो मोनगासिनो। बेबादिनो दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मथंगुरि ब्लक कमिटि हरथापारायाव मथंगुरि ब्लक कमिटि BPFनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 106 सोद्रोमाफोरा गोदानै BPF दोलोआव हाबफैयो। बे गोदानै जयनिं जानायाव आथिखालाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोबां दोहौखौनो नुनो मोननाय जादों। सोलोंथाइजों लोगोसे राजखान्थि बिथिङावबो मैखोमै गावबा गावनि थांखि होसोनायखौ नुनो मोननाय जादों। बे बिथिङाव लाइमोनफोरा मा फोरमायदों मिथिना लानोसै। बेयाव गोबाङानो दिनै जयनिं जाफैदो। जोंबो दाख्लैबावै जयनिं जाखांबाय। ओमफ्राय दिनैबो जोङो जोंनि लोगोसे लाइमोनफोरखौ लाबोफादों जयनिंनि थाखाय। ओमफ्राय ओरैनो 20 जनसो फैदों। 20 जनसो फैदों। BPFआव जयनिं जानायनि जाहोनानो जाबाय जे जोंखौ रावबो फैसा थाखानि लुब देखायनानै बा साख्रि बाख्रि होगोन होननानै जोंखौ रावबो बुरखायनानै लाबाखै। मानो होनबा जोंहाबो मोनसे निजा गोसो जानानैसो जोङो जइन जाफैदों। मानो होनबा जोंहाबो मोनसे साननो हनो गोरों जाबाय, बुजिनो हानाय जाबाय जे सोर मोजां सोर गाज्रि जोंहाबो सिनायनो हानाय मोनसे जाबाय। बेखायनो जोङो हाग्रामा सारखौनो माने गोदोनिफ्रायनो मोजां खामानि मावबोनाय नुनानै जोङो दिनै हाग्रामा सारखौनो सापर्ट खालामदो। ओमफ्राय उनावबो खालामबाय थालांगोन होननानै जोङो माबायो आरो। UPPL सरकारखौथ' जों आथिखालाव बेफोरबायदि लाइमोनफोरनि थाखाय मोजां खामानि मावनाय नुवाखै। बेनि थाखायनो जोङो BPF सरकारा गैयाब्लाबो जोङो दिनै माने BPF हाग्रामा सारजों माने सापर्ट खालामदों आरो गैयाबाबो माने खालामलांबाय थागोन। मोजाङैनो मावलांगोन जोङो। लाइमोनफोरा जाफैगोन। थ' ओरैनो 20-25 जनसो लादों जाफैगोन आरो लाइमोनफोरा। जों आरो बेखौनो जोङो रायजोफोरनो बा जोंनि लाइमोनफोरनो बेखौनो मोनसे मेसेज हरनो सानो जे जाहाथे जोंनि बे मा होनो जोंनि मेसेजखौ नुनानै जाहाथे लाइमोनफोरा माने जयनिं जाफैनानै हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनानै बे गोदोनि सरकारखौनो जेन लाबोफिनो बेखौ मेसेज मोनसे हरो आरो। औ, आं फरायनायजों लोगोसे आं नार्सिंबो खालामबाय दङ आरो खालामलांबाय थागोन। बिदि नङा जे आङो पलिटिकेलाव जे आङो जइन जाफैनानै जे आङो माने बिदि जायगा थांना जे केम्पिं खालामहैगोन बिदि नङा। आङो लोगोसे निजिनि फरायनायखौबो मोनसे खामानिखौबो मावलांबाय थागोन आरो आङो सापर्ट खालामलांबायबो थागोन।